फान्थावस्रि नामा ओमफ्राय उनै नोंसोर जेबो खालामनो रायलायनोल' फैदों मा मावो आदाया मा मावो खुलुमबाय रायजोफोर दिनैनि बे गोदान भिडिअखौहाय बेखेवलायबाय आरोना थ' लोगोफोर भिडिअआ जाहैबाय जोंना फान्थावस्रिनि सायाव आरोना फान्थावस्रि होनबाथ' नोंथांमोना बयबो मिथिखायो रायजो राजाफ्रा ओरैबायदि फेमास इउटिउबार ना फुरा कमेडियान माने कमेडि खालामो आरोना फान्थावस्रिया जोंना मानो होनबा बेनो माने इउटिउबावहाय गोबां भाइरेल जागासिनो फेसबुकआवहाय गोबां भाइरेल जागासिनो आरोना मानो होनबा बियो सासे बोराय हौवाजों सोलायलायदों आरोखि ना बा आथोन गेलेलायदों दा हमनानै मोननानै सेंग्राफ्रा दुमदों बुदों हा बायदिसिना बुंदों आरोखि ना दा बिनि सायावनो आंबो भिडिअखौ लानानै फैबाय आरोना मानो होनबा गोबाङानो आंनि भिउवार्सफ्रा बुंहरगासिनो नालाय आदा नोंबो भिडिअ लाबोदो फान्थावस्रिनि सोमोन्दै नोंबो बुंदो नै बेफोरबायदि खोथाखौ होनहरदों नालाय आंबो लानानै फैनाय जाबाय आरोना दा खोथाया जाहैबाय आंना एसे बाथ्राफ्रा माने रावफ्रा एसे गाज्रि ओंखारो नालाय दा बिनि थाखायनो आंखौ जेनेबा जोंना आगै बिरलाया होनहरदो आरोना खोमायाव हेडफन सोनो थिन रावबो गैयि जायगायाव नायनो थिन नोंनि भिडिअआ नायथावा बिहाव बिखुनजोजों बा बेवाइफोरजों नायथावा सेन्देलनि दाग मोनगोन होननानै बुंदों आरोखि ना नोंगौ सियर जेनेबा नोंगौ राइटआनो नोंनियाबो राइटआनो आगै बिरला दा खोमायाव हेडफन सोनानै नायबानो जाबाय आरोना थ' लोगोफोर खोथाया जाहैबाय ओरैबायदि मानो होनबा बेफोरबायदि मानसिखौ मा होननानैथो रायनांगौ ना मा होननानै बुंनांगौ मा रावजों रायनांगौ जेनेबा बेफोरबायदि मानसिखौहाय बिदि सोलायलायग्रा बिदि आथोन गेलेलायग्रा हा बिदि मानसिखौ माबोरै मा होननानै रायनांगौ हा आं जेखौ नुदों जेखौ खोनादों बेखौ आं रायखागोनखा सिदा हा जेखौ नुदों माने गाज्रि रावजों आं रायखागोनखा आरोखि ना मानो होनबा बिदिखौ मोजां रावजों बुंजाया माने लाइ होनायसो जायो बा हासार होनायसो जायो मोजां बाथ्रा गोदै सिनि सावसुबनानै हा बायदिसिना खुसेर बिदै लोंनानै रायोबा जानाय नङा माने बारानिफ्राय बारा जागोन आरो उनावहाय गुबुनफ्राबो जालांगोनसो हा बेखायनो बुंखानांगौ बिदि दाय नुनायाव बुंखानांगौ आरोना नोंथांमोनाबो बुं जायफोर इउटिउबारफोर ना मोजाङै बुंखा जारिखा खोथाया बेसो आरोना थ' मानो बेफोरबायदि जानांगौ ना सासे मुंदांखा इउटिउबार ना बर'नि गेजेरावहाय हा एसेबां फेमास मानसि मानो बे सासे बोराय हौवाजोंलाय मानो आथोन गेलेलायनांगौ मानो सोलायलायनांगौ हो इसेबां मानोथो इसेबां नोंनि गुदुङा मानोथो एफा गरम जादों देलाय हा नोंहा सेंग्रा गैयामोन नामा हा मोजां हौवा बा सेंग्राफोर गैयामोन नामा हा साला बे बोराय हौवाजोंलाय मानो लाथावा माथावा नों मानो बेफोरबायदि आथोन गेलेलायनांगौ आरोखि गेलेलायनांगौ जाखो दा हमनो मोननायखायसो मिथियाबाथ' जालायखुमानानै थाबायमोन नङा होनबा ने साला बिदिखौ मोननायावनो थिगसे होखानांगौ रायजोफोर हा थ' लोगोफोर रायजोफोर नोंथांमोना बिनि सायाव मा कमेन्ट होनो सानो कमेन्ट हरबानो जाबाय आरोना कमेन्टनि गेजेरजों फोरमायलायबानो जाबाय आरोना हा आं बेखौसो बुंहरो आंनिबाथ' बेफोरबायदि जानाङामोन आरोना फान्थावस्रिमोन बायदिया हा बिदिखौ होनबाबो रायबाबो माने दायसो जायो आरोना सोरबा बायदिनि थाखाय माने आं होनखायो आंनि रावा आंनि बुंनाया हा बैफोरबायदि जिनाहारि आखलनि मानसि हा देन्था गरम बा गुदुं गरम मानसिफोरनि गोसोआवहाय बिस बायदि हाबहैखायो आरोना आंनि बुंनायफ्रा थिर जानानै माने बिखायाव हाबहैखायो आरोना नै बेसो खोथाया नै बेफोरबायदि मानसियानो आंनि भिडिअआव फैनानै माने माखासे कमेन्ट गाज्रि कमेन्टफोर होयो आरोना थ' आंथ' माथो बुंबावना ना बेफोरबायदि जानाङामोन रायजो राजाफ्रानो मिथिखायोना बेफोरबायदि जानाङामोन दा जेनेबा बेफोरबायदि जानाङामोन आरोना हा दा जोंबो जेनेबा बेफोरबायदिखौ नुनानै बोरैथो थालायखो बोरैथो मोजां बाथ्रा मोजाङै बुंगोन हा दा गाज्रि रावजोंसो गाज्रिखौ माने बुंनांगोनथ' मोजां राव बुंबाथ' आरो इयुनाव बेफोरबायदि जानोबो चान्स थाबावो नङा होनबा ने रायजोफोर बेसो खोथाया आं सिदा बुङो जेखौ नुदों आं बेखौ बुंखायो होननानै बुंगासिनो दे रायजोफोर थ' आं भिडिअखौ गोलाव खालामला बांद्राय बुंबाथ' अनेक खोथा दङ हा आं बांद्राय बुंला आरोना जे नुनाय समाव आं रायखागोनखा आरोना हा दा नुदों फान्थावस्रिखौ नुदों आं फान्थावस्रिखौ रायदों हा मानो बेफोरबायदि गुदुं गरम जानांगौ हा मानो बेफोरबायदि आथोन गेलेनांगौ सासे बोराय हौवाजों हा नैबेखौसो आं बुंदों डाइरेक्ट नै बिदि आरोना खोथाया मोजां रावजों बुंजाया आरोना बेफोरबायदि मानसिखौहाय गाज्रि रावजोंसो बुंखानांगौ आरोखि ना बिनि थाखायनो आं गाज्रि राव बुंदों आरो हा नोंथांमोना मोजांमोन गाज्रिमोन आं मिथिया जायखिया मोजां मोनग्राया मोजां मोनखागोनखा गाज्रि मानसिया माने गाज्रि मोनगोन आरोखि ना जायफोर बैफोरबायदि गेलेनो मोजां मोनो हा जायफोर जिनाहारियाव थाङो हा जायफोर बेफोरबायदि गाज्रि खामानिफोरखौ मावो नै बेफोरो माने आंनि बाथ्राखौ जोर हाबो आरोना गाजोल हाबनाय बायदि मोनजोबो आरोना
थ' लोगोफोर आं भिडिअखौ गोलाव खालामला जायफोर आंनि चेनेलावहाय दिनैसो गोदानै फैदोंबा गिबियावनो साबस्क्राइब खालामना लादो जाहाथे नेक्स्ट भिडिअखौ नोंथांमोना नुहैनाय बायदि आरो ना बाय बाय दे रायजोफोर नेक्स्ट भिडिअ थाबै लोगो मोनगोन बाय बाय